रायजो राजा नोंथांमोननिसिम गिबियावनो खुलुमनाय बावहरो दिनैनि बे 5 नं लकसभा समष्टिनि बिसायख'थिनि बिजाथि बिथां इउजि ब्रह्म आदानि बिजाथि इउपिपिएलनि बिजाथि बिथां इउजि ब्रह्म आदानिसिम बर' वुमेन जास्टिस फरामनि जानानै गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो। आं फोथायदों दिनैनि जि रायजो राजाफोरनि गथायसे जानानै बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय आरो हेफाजाब मदद होनायखौ नुनानै आं फोथायदों थारैनो बिथाङा देरहालांगोन आरो जोंनि गोजोन थासारिनि थाखाय खौसेथिनि थाखाय बिथाङा देरहालांनानै जोंनि थाखाय खामानि मावगोन। जों दिनै बिथांखौ हेफाजाब आरो मदद होनो होननानै हास्थायदों मानोना जोङो आइजो आफादब्लाबो जोङो आइजोनिल' खामानि मावाखै। जोनोम जानायनिफ्रायनो जोङो बर' हारिनि समस्यानि खोथाफोरखौ बुंबोदों, बर'नि मोनथायनि थाखाय खोथा बुंबोदों। बेनिखायनो दिनै जोङो जाय बिजाथिया जाय आफाद बा जाय दोलोआ बर'नि मोनथायनि थाखाय खोथा बुंगोन, जोंनि बर'लेण्डनि मोनथायनि थाखाय खोथा बुंगोन, बिथांमोनजोंनो जों लोगोसे खामानि मावगोन, बिथांमोनजोंनो जों लोगोसे थाफागोन। बिनिखायनो जोङो जोंनि बर' वुमेन जास्टिस फरामजों लोगोसे जोंनि लोगो आफादफोर BPCPI गोलावै बर' पिपल्स कमिटि फर पिस इनिशिएटिभ आरोबाव जोंनिनो लोगो आफाद SIPR ससाइटि फर इन्डिजिनियास पिपल्स राइट्स होननाय बे मोनथाम दोलोआ जोङो थांनाय सप्तायाव जिरायनानै मोनसे डिसिसन लायो जे नैबे देग्लायनि लकसभा जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो इउपिपिएलनि बिजाथिखौनो जोङो हेफाजाब मदद होगोन आरो बिथांखौनो देरहा होनायाव जोङो गोसो मोदोम जिउजों नाजानानै जोङो आवगायलांगोन। जोंनि आफादगिरि बिथां अनजलि दैमारिया दिनै जायगायाव गैया। बिथाङा थांनाय 30 मार्चआव फिलिपिनाव मोनसे हाबाफारि बाहागो लानो थाखाय थांदों। बिथाङा 10 तारिखआव सफैफिनगोन आरो बिथाङा सफैफिननायनि उनावनो नोंथांमोनजों लोगोसे केम्पेइनाव ओंखारफागोन। बिथाङाबो लोगोसे नोंथांमोनजों ज'यै बिथांखौ देरहाहोनायाव हेफाजाबाव मदद होगोन। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आरोबाव खेबसे नोंथांमोननिसिम गोजोन आरो गाहाम हामलायथिखौ बावहरनानै दिनैनिफ्राय जोंबो नोंथांमोनजों लोगोसे दङ होननानै फोरमायनानै आंनि बिबुंथिखौ दिनै एसेयावनो फोजोबबाय।